सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयैनो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै लायो। लोगोसेयैनो आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। फै जोङो दसे सम इसोरनि राव खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय मुथासे जोमैया नोंनो गोजोननायखौ लाबोयो। जेब्ला जोङो एक राजा बुलिनि बिलाइ 18 बालाब 41 लानानै 42 सारिखौ फरायो, बेयाव मोननो हायो। आङो फरायगोन फोरबु जिसु ख्रिस्टनि मुङै। एलिजा नाबिया आहाब राजाखौ होनबाय, दानो नोङो थांनानै जाहैदो आरो लोंहैदो, मानोना अखा हानोसै खोरोमबाय। आहाबा जेब्ला जानो थाङो अब्ला एलिजाया कार्मेल हाजो सायाव थांनानै हान्थु खरायनानै हायाव खुग्लुबबाय आरो बे गावनि लेंखौ होनबाय, थांदो, नोङो सागोरखौ नायदो। थोननाय बादि लेङा नायबाय आरो फैफिननानै होनफैबाय, आङो जेबो नुनो मोनाखै। बेबायदियैनो एलिजाया खनस्निसिम नायनो थिनहरदों। खनस्नियाव बे लेङा फैफिननानै होनफैबाय, आङो सागोरनिफ्राय आखाइ थारखासे गुवार जोमै जाखांनाय नुदों। एलिजाया होनबाय, नोङो थांनानै आहाबखौ रथनाव थाम-थिम खालामनानै थांनो थिनहैदो, नङाब्ला अखा हानायनि थाखाय न'आव थांफिननो गोब्राबथार जागोन। दसेनि उनाव नख्राङाव जोमैया दाउखा बिदै जास्लायबाय आरो बार बारनानै गोब्राबथार अखा हानो हमबाय। आहाबा रथनाव गाखोनानै जेजेलाव थांबाय। फोरबुआ एलिजानो जर होबाय आरो बियो जानजि खाफ्रानानै खारै खारै आहाबनि सिगां जेजेलाव सहैबाय। जोंनि दिनैनि आयदायानो जाबाय मुथासे जोमैया नोंनो गोजोननायखौ लाबोयो। जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों जोङो दिनै खोनानो मोनबाय, बै समाव जेब्ला इस्राएलारिफ्रा फोरबुनि जेंना पाप मावदोंमोन आरो बै समाव इस्राएलनि राजा हिसाबै आहाब राजाया रायजोखौ खुंदोंमोन। जेब्ला आहाब राजाया इसोरनि जेंना पाप मावदोंमोन आरो बेजों लोगोसे गथै इस्राएलारिफ्रा फोरबुनि अननायखौ बिसोरो नागारदोंमोन, गोसोबादि मावदोंमोन, जे खामानिखौ मावनो थाखाय बिसोरो नाङामोन बेबायदि खामानिखौ मावनानै इसोरनि सिगाङाव पाप मावदोंमोन। बिनिखायनो एलिजा नाबिया नुदों इस्राएलारिफ्रा फोरबुनि जेंना पाप मावबाय आरो आहाब राजायाबो फोरबुनि जेंना पाप मावबाय। बिनिखायनो एलिजा नाबिया फोरबुनियाव प्रार्थना खालामदोंमोन आरो फोरबुनियाव प्रार्थना खालामनानै बियो आहाब राजाखौ बुंदोंमोन, इस्राएलारिफोरखौ बुंदोंमोन, आङो प्रार्थना खालामागौमानि माब्लाबाबो अखा हानाय नङा आहाब राजानो आरो इस्राएलारिफोरनो एलिजा नाबिया बे बाथ्राखौ मिथिहोदोंमोन। आरो बेबायदियैनो फोरबुआ एलिजा नाबिनि प्रार्थना खालामनायखौ खोनासंदोंमोन आरो बेबायदियैनो 3.5 बोसोरसो फोरबुआ अखा हानायखौ इस्राएल हादराव बन्द खालामदोंमोन, जायनि जाहोनाव बै समाव बोसोरथाम आधा 3.5 बोसोर अखा हानाय गैयिलाय गोबां अभाब आंखाला इस्राएलफोरनि गेजेराव सफैदोंमोन। आरो बै समाव आहाब राजाजों लोगोसे गथै इस्राएलारिफ्रा गेदेर अभाब आंखालाव बिसोरो मुखाबेला जानो नांदोंमोन आरो हाजार हाजार मानसिफोरनि जिउआ अभाब आंखालनि थाखाय बिसोरो थैलांनो गोनां जादोंमोन। आरो बै समाव आहाब राजा, बिनि नखर आरो गथै इस्राएलारिफ्रानो गेदेर मोनसे दुखुनांथाव बिसोरो जिउखौ खुंनो नांदोंमोन। मानो आंनि अनजाग्राफोर,
मानोना आहाब राजाया इसोरनि जोंहा पाप मावनायलाय आरो गथै इजराइलिफ्रा फोरबोनि जोंहा पाप मावनायलाय बेबायदि अभाब बेबायदि आंखाला दिनै जों इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय बै समाव फैदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर नोङो सासे नखरनि बिफा जानानै नोङो सासे नखरनि बिमा जानानै दिनै नों इसोरनि हेंथा पाप मावोब्ला इसोरनि बेरेखा पाप मावोब्ला नोंनि नखराव आशीर्बादनि जि अखा बियो गोग्लैनाय नङा। दिनै नोंनि पाप मावनायनि थाखाय नोंनि नखराव जि इसोरनि बोरा थानो नांगौमोन बे बोरा बन्द जागोन। बे बोरा नोंनियाव आरो नोंनि नखराव थानाय नङा। नोंहा गोबां थाखा फैसा थानो हागौ, नोंहा गोबां रोखोमनि रोंनाय रानाय जिबनाव थानो हागौ, थेवबो नोंनियाव गोजोननाया थानाय नङा, शान्तिया थानाय नङा। आंनि अनजाग्राफोर, जेब्ला जोङो सासे लिडार जानानै जोङो दिनै इसोरनि हेंथा जोङो पाप मावगोन, जोङो दिनै सासे लिडार जानानै इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि जोङो मावनाय नङा। जोंनि गेजेरजों जोंनि जि ओनसोलाव इसोरनि बोर आशीर्बादना थानो नांगौमोन, गोग्लैनो नांगौमोन, बियो गोग्लैनाय नङा। आंनि अनजाग्राफोर, जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय 1 राजा बलि 18 अध्याय 41निफ्राय जोङो फरायबाय। आहाब राजाया पाप मावनायनि थाखायनो, आहाब राजानि नखरनि पापनि थाखायनो गोबां इजराइलिफ्रा सैनांदोंमोन आरो इजराइलिफ्रा गेदेर अभाब आंखालाव बिसोरो मुखाबेला जानो नांदोंमोन आरो हाजार हाजार मानसिफोरनि जिउ अभाब आंखालनि थाखाय थैलांनो गोनां जादोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै इसोरनि मानसिफोर जानायलाय जोङो दिनै जि बिबानफोरखौ जोंनो इसोरा दिनै होबाय, नोङो मण्डलिनि खामानि मावनो हागौ, नोङो एरियानि खामानि मावनो हागौ, नोङो जेखि खामानि मावा मानो नाथाय नोंनि गेजेरजों बे ओनसोलाव इसोरनि बोर आशीर्बादना गोग्लैनो नांगोन, थानो नांगोन। नाथाय जों दिनै लिडार जानायनि उनावबो, जों दिनै इसोरनि हाबा मावनाय जानानैबो जोङो दिनै इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि जोङो मावनो हायाखैब्ला दिनै इसोरनि बोरा जोंनि गेजेरजों माब्लाबाबो सफैनाय नङा। जोंनि गेजेरजों जि इसोरा बोरखौ होनो लुबैदोंमोन जोंनि ओनसोलाव, जोंनि हारिनि गेजेराव, हादरनि गेजेराव आरो नखरनि गेजेराव, मण्डलिनि गेजेराव, बे बोरा गोग्लैनाय नङा। आंनि अनजाग्राफोर, जेरै बै समाव हाजार हाजार मानसिफोर दङमोन, गोरों गोरा मानसिफोर दङमोन, अब्लाबो दिनै इसोरा एलिजा नाबिनि प्रार्थनाखौ खोनासंदोंमोन आरो 3.5 बोसोर इसोरा अखा हानायखौ बन्द खालामदोंमोन। दिनैबो बुंबावदों आंनि अनजाग्राफोर, नोङो सासे नखरनि बिफा जानानै नोंनि नखराव जे इसोरनि बोरा गोग्लैनो नांगौ नोंनि गेजेरजों, नोङो सासे बिमा जानानै नोंनि गेजेरजों नोंनि गथ' गथायफोरनि सायाव नोंनि नखराव इसोरनि बोरा जि गोग्लैनो नांगौ, नाथाय नों सासे बिमा जानानै, नोङो सासे ख्रिस्टियान बिफा जानानै नोङो इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि नोङो मावाखैब्ला, इसोरनि हेंथा बेरेखा पाप नों मावदोंब्ला दिनै नोंनि नखराव इसोरनि बोरा गोग्लैनाय नङा। नोंनि नखराव इसोरनि जि गोग्लैनो गोनां आशीर्बाद बियो बन्द जानानै थागोन। बियो जोंनि लागै आरो दिनै नों आरो आंनि लागै साननो गोनां खोथा। आंनि अनजाग्राफोर, जों दिनै इसोरनि बोरखौ बन्द खालामदों ना जोंनि गेजेरजों इसोरनि बोरा जोंनि ओनसोलाव, जोंनि नखरफ्राव गोग्लैदों? जों दिनै बेखौ एसे गावखौनो जोङो बिजिरनानै जोङो दिनै नायनि। मानोथो जोंनि नखरावलाय थाखा थाब्लाबो अनलायनाय गैया? मानोथो जोंनि नखरावलाय गासैबो दंनायनि उनावबो मानोथो गोजोननायालाय गैया? जों दिनै एसे जोंनि जिबनखौ नायनानै, जोंनि नखरफोरखौ नायनानै, जोंनि मण्डलिफोरखौ नायनानै, जोंनि एरियाखौ नायनानै, जोंनि हारिखौ नायनानै, जोंनि हादरखौ नायनानै, जोंनि समाजखौ नायनानै जोङो दिनै गावखौनो
बिजिरनानै नायदोनि गासैबो दं आरो गासैबो नोंनि न'खराव थानो हागौ थेवबो मानोथो गोजोननायालाय गैया न'खराव मानोथो शान्तियालाय गैया थाखा फैसा थाखांनायनि उनावबो आग्लाय बिग्लाय थाखाखौ मोननायनि उनावबो मानोथो नोंनि न'खरावलाय गोजोननाया गैया नोङो माब्लाबा सानबाय ने जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय आहाब राजा इसोरनि हेंथा पाप मावनायनि थाखाय आहाब राजानि न'खरनि पापनि थाखाय गथै इजराइल हादराव 3.5 बोसोर अखाखौ इसोरा बन्द खालामनानै दोनदोंमोनब्ला अब्ला आंनि अनजाग्राफोर मा आङो दिनै सासे बिफा जानानै बिमा जानानै मण्डलिनि दैदेनगिरि एरियानि दैदेनगिरि जानानै आङो दिनै इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि मावाखैब्ला आरो मावनो हायाखैब्ला गमामा बे बोरखौ जोङो मोननाय नङा जोंनि गेजेरजों जे जोंनि न'खराव बोरा थानो नांगौ जोंनि गेजेरजों जोंनि मण्डलियाव जि बोरा गोग्लैनो नांगौ जोंनि गेजेरजों जोंनि एरियायाव जे बोरा गोग्लैनो नांगौ जोंनि गेजेरजों जोंनि मिशनाव जे इसोरनि बोरा फैनो नांगौ जोङो आशीर्वादनि फुंखा जानो नांगौ बियो जिसु ख्रीष्टनि लुबैनाय आरो हास्थायनाय आंनि अनजाग्राफोर बिनिखायनो जिसु ख्रीष्टआ सामारिया आइजोखौ बुंदोंमोन जे दैखरनि दैखौ नोङो लोंगोन बे दैया गांफिनबावगोन नाथाय जे दैखौ आं नोंनो होगोन बे दैया माब्लाबाबो गांफिनबावनाय नङा नोंनिफ्राय गोथांनि दैमु बोहैगोन जोंखौ दिनै जोंनि न'खरनि लागै जोंनि मण्डलिनि लागै जोंनि एरियानि लागै जोंनि मिशननि लागै जोंनि हारिनि लागै जोंखौ आशीर्वादनि फुंखा जिसु ख्रीष्टआ जाजानो लुबैदों जोंनि गेजेरजों जोंनि न'खराव बे इसोरनि बोरा गोग्लैनो नांगोन जोंनि गेजेरजों जोंनि मण्डलियाव जोंनि एरियायाव मिशनाव हारिनि गेजेराव इसोरनि बोर आशीर्वादना गोग्लैनो नांगोन नाथाय जों दिनै इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बादि गमामा जों दिनै मावाखैब्ला जों इसोरनि बेरेखा जों दिनै पाप मावदोंब्ला माब्लाबाबो इसोरनि बोर आशीर्वाद जोंनि जिबनाव जोंनि न'खराव जोंनि मण्डलियाव जोंनि हारियाव आरो जोंनि मिशनाव जोंनि एरियायाव माब्लाबाबो गोग्लैनाय नङा बेनिखायनो फै जोङो जोंनि न'खरफोरखौ नायनानै जोंनि मण्डलिफोरखौ नायनानै जोंनि एरियाफोरखौ नायनानै जोंनि मिशनखौ नायनानै जोंनि हारिखौ नायनानै जों दिनै गावखौनो आनजाद खालामनि आरो जों गावखौनो बिजिरनानै नायनि आंनि अनजाग्राफोर बिनि उनाव जेब्लानाखि 3.5 बोसोर बे बोसोरा जोबनानै थांदोंमोन अब्ला इसोरनि मानसि इलिया नाबिया आहाब राजानि खाथियाव थांनानै बुंदोंमोन एक राजा बुलिनि बिलाइ 18:41 पदनाव लिरनाय दङ इलिजा नाबिया आहाब राजाखौ होनबाय दानो नोङो थांनानै जाहैदो आरो लोंहैदो मानोना नखा हामनोसै खोरोमबाय 3.5 बोसोर बे समा बिथायनायनि उनाव फोरबोनि नाबिया आहाब राजाखौ बुंदोंमोन नोङो जादो आरो लोंदो मानोना अखा हासिगोन खोरोमबाय बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बेनि उनाव फोरबोनि नाबिया बियो हाजो सायाव गाखोलांनानै बेयाव 42 पदनाव लिरनाय दङ आहाबा जेब्ला जानो थाङो अब्ला एलिजाया कार्मेल हाजो सायाव थांनानै हान्थु खरायनानै हायाव खुग्लुबबाय आरो बियो गावनि लेंखौ होनबाय थांदो नोङो सागोरखौ नायदो बिनि उनाव इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय फोरबोनि नाबिया आहाब राजाखौ बुंदोंमोन नोङो जादो आरो लोंदो आरो बेबायदि बुंनायनि उनाव फोरबोनि नाबिया कार्मेल हाजोआव बे गाखोलांबाय कार्मेल हाजोआव गाखोलांनायनि उनाव बियो हान्थु खरायनानै फोरबोनियाव आरज खालामदों होननानै हिन्दी बाइबेलाव लिरनाय दङ आरो बिनि उनाव बे नाबिया
हान्थु खरायनानै फोरबोनियाव प्रार्थना खालामनायनि उनाव बियो गावनि लेंखौ बुंदोंमोन, थांदो नोङो सागोरखौ नायदो। आरो थोनजानाय बादि बे नाबिनि लेङा, एलिजा नाबिनि लेङा थांनानै सागोरखौ नायदोंमोन। सागोरखौ नायनायनि उनाव बियो फैफिननानै गावनि बिगुमाखौ बुंदोंमोन, गुरु, आङो सागोराव जेबो आङो नुनो मोनाखै। आरो बेबायदियैनो फोरबोनि नाबिया गावनि लेंखौ बुंदोंमोन, नैथि खेब बुंदोंमोन जे नोङो थां आरो नोङो सागोरखौ नाय। आरो थोनजानाय बादि फोरबोनि नाबिनि जि लें, बे लेङा सागोराव थांदोंमोन आरो सागोरखौ नायदोंमोन। आरोबाव नैथि खेब बियो फैफिननानै गावनि बिगुमाखौ बुंदोंमोन, गुरु, सागोराव आङो नायबाय, जेबो आङो सागोराव नुनो मोनाखै। बेबायदियैनो नाबिया खेबथामसिम गावनि लेंखौ बुंदोंमोन, नोङो थां सागोरखौ नोङो नाय। थोनजानाय बादि लेङा थांदोंमोन, सागोरखौ नायनानै नुबाय सागोराव जेबोआनो गैया। आरो बियो फैफिननानै बिगुमाखौ बुंदोंमोन, गुरु, आङो सागोराव जेखौबो नुनो मोनाखै। बेबायदियैनो फोरबोनि नाबि एलिजा नाबिया गावनि लें, बे लेंखौ खनस्नि बार सागोराव थांनानै सागोरखौ नायनो थाखाय थोनदोंमोन। आरो बेबायदियैनो नाबिनि जि लें, गावनि बिगुमा थोनखानाय बादि 7 बार बे जेब्ला सागोराव थांदों, अब्ला सागोराव आखाइ मुथि गुवार बियो जोमै नुनो मोनदों। आरो बे आखाइ मुथि गुवार बेबायदि जोमै दाखाखौ बि नुनानै बियो फैफिननानै फोरबोनि मानसि नाबिखौ बुंदों, गुरु, आङो सागोराव आखाइ मुथि गुवार एसेबां जोमै आं नुनो मोनबाय। आरो बे बाथ्राखौ फोरबोनि नाबिया खोनानायनि उनाव गावनि लेंखौ बुंदों, नोङो थांदो, नोङो आहाब राजाखौ नोङो बुंदो, बियो रथफोरखौ थाम थिम खालामनानै गोख्रैनो गावनि राजमेहेल जिज्रेलाव बियो थांथो, नङाब्ला बाराद्राय अखा हानायनि थाखाय बियो थांनो थाखाय गोब्राब जागोन। बेबादि फोरबोनि नाबिया गावनि लेंखौ आहाबनि लागै बुंदोंमोन। आरो बेबायदियैनो आहाबाबो गावनि रथनाव गाखोनानै बियो जिज्रेल फारसे, गावनि राजमेहेल फारसे बियो खारलांदोंमोन। आरो जोबथारनायाव इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय। आरो बेबायदियैनो 1 राजाबुलि 18 बालाब 42 सारियाव लिरनाय दङ, फोरबोआ एलिजानो जर होबाय आरो बियो जानजि खाफ्रानानै खारै खारै आहाबनि सिगां जिज्रेलाव सहैबाय। जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय, आहाब राजाया गावनि रथनाव गाखोनानै राजमेहेल फारसे बियो खारलांदोंमोन। आरो बै समाव एलिया नाबिनोबो फोरबोआ जरखौ होदोंमोन, बोलोखौ होदोंमोन। आरो बियो खारै खारै बाइबेला जोंनो मिथिहोबाय दि रथनिख्रुइ गोख्रैसिन फोरबोनि नाबिया जिज्रेलाव बियो सहैदोंमोन। फोरबोआ बेबायदि रथनिख्रुइ, गरायनिख्रुइ गोख्रैसिन खारनो हानाय बे बोलोखौ नाबि एलिजानि लागै फोरबोआ होदोंमोन। अब्ला बे आयदानि गेजेरजों जों दिनै गोबांखौ सोलोंनो मोनबाय। 1 नम्बर, जोङो दिनै गोसोखांनि आंनि अनजाग्राफोर, सासे मानसिनि गेजेरजों सावा गोग्लैयोब्ला, सासे मानसिनि गेजेरजों न'खराव असान्ति जायोब्ला, सासे मानसिनि गेजेरजों न'खराव इसोरनि बोर मोननो गोनां बोरखौ मोननो थाखाय हायाब्ला, बेबायदियैनो आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै साननो गोनां, जों दिनै जोंनि न'खरनि लागै बोरनि फुंखा जानो हादों ने? जोङो दिनै मण्डलिनि लागै, जोङो दिनै एरियानि लागै, जोङो दिनै मिशननि लागै, जोङो दिनै हारिनि लागै, जोङो दिनै हादरनि लागै, जोङो दिनै समाजनि लागै, जों जे जायगायाव थायो, जे जायगायाव दङ, बे जायगानि लागै जोङो बोरनि फुंखा जोङो जानो हादों ने? जों दिनै बेखौ साननो नांगोन आरो जोङो मिथिनो नांगोन।
आंनि अनजाग्राफोर आरो बेबायदियैनो जों दिनै बे आयदानि गेजेरजों सोलोंनो हाबावोदि आंनि अनजाग्राफोर बै समाव 3.5 बोसोर अखा हायैनि थाखाय हाजार हाजार मानसिफ्रा अभाब आंखालनि गेजेरजों बिसोरो थैलांनो नांदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर जोंनि साखाथि फाखाथि गोबां मानसिफ्रा अभाब आंखालजों थैलांगासिनो दङ। गोबाङा दिनै मोदोम हिसाबै गोनां गेदेर जानो हागौ, दिनै गासैबो थाजोबनो हागौ, अब्लाबो दिनैनि दिनाव मोनसे गिदिर अभाब आंखालखौ जोङो दिनै नुनो मोनो। बे आंखाला इसोरनि रावनि आंखाल, इसोरनि बाथ्राखौ खोनायैनि मोनसे आंखाल, जिसु ख्रिस्टखौ थार इसोर होननानै मिथियैनि मोनसे आंखाल। जाय मानसिफ्रा दिनै हाजार हाजार फावावनो थैनानै दङ, जिसुखौ मिथियालाबा, बासायजानायखौ मिथियालाबा, पापनिफ्राय निमाहा मोनालाबा हाजार हाजार मानसिफ्रा दिनै खेंखायनानै दङ, लेलायनानै दङ। बिसोरनो गोजोननाय नांगौ, बिसोरनो अननाय नांगौ। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ 2000 बोसोरनि सिगां बुंदोंमोन, आङो आंनि गोजोननायखौ, शान्तिखौ नोंसोरनि सायाव गालाङो। जोङो दिनै जिसु ख्रिस्टनि शान्तिखौ जोङो मोनबायब्ला, जोङो जायफ्रा जिसु ख्रिस्टनि शान्तिखौ मोनालासे, बासायजानायखौ मोनालासे, पापनिफ्राय निमाहाखौ मोनालासे थैलांगासिनो दङ, खेंखायनानै दङ, जोङो बिसोरनि थाखाय साननो नांगोन। जोङो बिसोरनि थाखाय जोङो प्रार्थना खालामनो नांगोन, जेन' बिसोरखौ जोङो जिसु ख्रिस्टनि मुङै गोजोननाय होनो हायो, शान्तिखौ होनो हायो आरो बिसोरनि जिबनखौ जेन' जोङो बासायनो हायो। जोङो दिनै जोंनि आराम मोनसे थासारिखौ दोनथ'नानै जोङो दिनै कार्मेल हाजोआव जेरै एलिया नाबिया गाखोलांनानै फोरबोनियाव हान्थु खरायनानै प्रार्थना खालामदोंमोन, इजराइल हारिखौ बासायनो थाखाय, इजराइलनि अभाब आंखाला जेन जोबलाङो, इजराइल हादराव मोनसे शान्ति परिबेसा जेन फैयो। औ, बै समाव फोरबोनि नाबि एलिजा नाबिया कार्मेल हाजोआव बियो गाखोलांदोंमोन, प्रार्थनाखौ खालामदोंमोन। जोंबो दिनै फोरबोनि खाथियाव थांनो नांगोन, फोरबोनि खाथियाव फैनो नांगोन आरो जोंनि न'खराव गोजोननाया थानाय बादि, शान्तिया थानाय बादि, जोंनि मण्डलिफ्रा फोरबोनि माव लुखांजानाय बादि, जोंनि एरिया मिशन हारिया लुखांजानाय बादि जोङो दिनै प्रार्थना खालामनो नांगोन। जोङो फोरबोनो जोङो मिथिहोनो नांगोन। दिनै बिनि रिसपन्सिबिलिटि सोर लागोन? दिनै बिनि दायथ' सोर लागोन? आंनि न'खरा लुखांजानाय बादि, आंनि न'खरा मोनसे शान्ति न'खर दाखांजानाय बादि आं दिनै बे दायथ'खौ लागोन। सोर दिनै बे दायथ'खौ लागोन? आंनि मण्डलिया मोनसे मोजां गेरेमसा मण्डलि जानाय बादि, जोंनि एरिया मिशना आरो जोंनि हारिया लुखांजानाय बादि, गोबां मानसिफ्रा बासायजानायखौ मोननाय बादि जोङो दिनै बे दायथ'खौ लानो नांगोन। एलिया नाबिया फोरबोनियाव प्रार्थना खालामनाय बादि फै, जोंबो जायफ्रा अभाबाव दङ, आंखालाव दङ, खेंखायनानै दङ, बिसोरनि थाखाय जोङो बेनो नांगोन आरो खोन्थानो नांगोन। बेनि उनाव जोङो बे आयदानि गेजेरजों जोङो दिनै सोलोंनो मोनबाय, मुथासे जोमैया इजराइलफोरनि गेजेराव शान्ति गोजोननायखौ लाबोदोंमोन। औ, जुदिवबा फोरबोनि नाबिया गावनि लेंखौ बार बार खनस्नि बारसिम बेखौ सागोराव थिनहरदोंमोन। जोंबो गोबां समाव फोरबोनियाव बियो आरो फोरबोनियाव जोङो खोन्थायो। नाथाय जोङो जोंनि जि मोननो गोनां फिननाय बेखौ जों गोख्रैनो मोननो जोङो आसा खालामो। जोङो खेबसे बिबाय, खेबनै बिबाय, नाथाय जों बेयावनो फिननायखौ मोनाब्ला जोङो बिनायखौ नागारो आरो जोङो उनफिनलाङो। नाथाय एलिया
नाबिनि गावनि लेंखौ सातबार सागोराव थोनोबनायनि खारना बेनोमोन सानफ्रोमबो जों इसोरनियाव भरोसा खालामनो नांगोन आरो इसोरनो मिथिहोनो नांगोन। बियो सातबार सागोराव थोनोबनायनि खारना बेनोमोन सानफ्रोमबो जोङो जोंनि नांगौफोरनि थाखाय जोंनि नखरा लुखांजानाय बादि जोंनि मण्डलिया लुखांजानाय बादि जोंनि एरिया मिशन हारि हादरा लुखांजानाय बादि जोङो फोरबोनियाव थांनो नांगोन, फोरबोनो जों मिथिहोनो नांगोन आरो जोङो फोरबोनियाव भरसा खालामनो नांगोन। आंनि अनजाग्राफोर, जोबथारनायाव जेब्ला 7 बार सागोराव थांदोंमोन, फोरबोनि नाबिनि जि लें बे मुथासे आखाइ मुथिसे गुवार जोमैखौ बियो सागोराव नुनो मोनदोंमोन आरो बे आखाइ मुथिसे गुवार जोमैखौ बियो नुनानै गावनि बिगुमानियाव फैनानै बियो खोथाफैदोंमोन आरो मिथिहोदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, नोंनि जिबनाव नोंनि नखराव आखाइ मुथिसे गुवार जोमै, बे जोमैया नोंनि जिबनाव दङ। नोङो गोसोखां, बे आखाइ मुथिसे गुवार बे जोमैया नोंनि जिबनाव दङ, नोंनि नखराव दङ, नोंनि मण्डलियाव दङ, नोंनि एरियायाव दङ, नोंनि मिशनाव दङ, जोंनि हारिनि गेजेराव आरो जोंनि हादराव दङ। जों बेखौ मिथिनो नांगोन आरो जोङो सिनायनो नांगोन। नाथाय गोबां मानसिफ्रा बे आखाइ मुथिसे गुवार जोमैखौ दिनैसिमबो मिथिनो हाया आरो बुजिनो हाया। आंनि अनजाग्राफोर, मा बेलाय जाय आखाइ मुथिसे गुवार जोमैया दसे उनाव मोनसे गिदिर जोमैयाव सोलायदोंमोन आरो बिनि उनाव गथै जायगायाव खोमसि जानानै इजराइल हादराव बेबायदि अखा हादोंमोन आरो बेनि उनाव 3.5 बोसोरनि अभाब आंखाला बे मुथासे जोमैनि गेजेरजोंनो गिदिर मोनसे जोमै महर लानायनि उनाव अखा महरै गोग्लैदोंमोन आरो बेनि उनाव अभाबा बे समनिफ्राय जोबनानै थांदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, नोंनि व्यक्तिगत जिबनाव जेसेबांखि अभाब थाया मानो, नोंनि नखराव जेसेबांखि आंखाल थाया मानो, जेसेबांखि दुखु दाहा, जेसेबांखि सैनांनाय, गाबनांनाय, खेंखायनाया थाया मानो, जुदि दिनै नोङो मिथिनो हादों नोंनि जिबनाव जे आखाइ मुथि गुवार मोनसे जोमै दङ, नोङो दिनै बेखौ मिथिनो मोनबायब्ला, नोङो नोंनि नखराव जे आखाइ मुथि गुवार एसेबां जोमै दङ, नों बेखौ अनुभब खालामनो मोनबायब्ला, नोंनि मण्डलियाव जे आखाइ मुथिसे गुवार जोमै दङ, नों बेखौ मिथिनो हाबायब्ला, दिनै गासैबो नोंनि गोसोनि दुखु दाहा बे गोजान जागोन। नोंनियाव मोनसे गोदान बोलोआ फैगोन, शान्तिया फैगोन आरो गासै अभाब आंखाला नोंनिफ्राय गोमालांगोन। फै, जों दिनै बे आयदानि गेजेरजों जों दिनै गावखौ बिजिरनानै नायनि। दिनै बे आखाइ मुथिसे गुवार जोमैया माखौ बुंदों आरो माखौ रुजुदों। आंनि अनजाग्राफोर, गोसोखां नोंनि जिबनखौ। जों बयनिबो जिबनाव जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ आंनि बासायगिरि होननानै नाजावबाय, जायफ्रा दिनै थार गोसोजों जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय, नाजावबाय, नोंनि जिबनाव, जों बयनिबो जिबनाव इसोरनि मावनायफोरखौ जोङो मिथिगौ। दिनै नोङो गोसोखांनो नांगोन, नोंनि जिबना जे मोनसे समाव दुखुनांथाव जिबनमोन, नाथाय बे दुखुनांथाव जिबननिफ्राय इसोरा नोंखौ बारहोदोंमोन। नोङो जे मोनसे समाव अभाबाव दङमोन, नाथाय इसोरा दिनै बे अभाबनिफ्राय नोंखौ बारग'नो थाखाय लामा दिन्थिदोंमोन। नोङो मोनसे समाव बेमाराव दङमोन, नाथाय बे बेमारनिफ्राय इसोरा जे नोंखौ सोखादोंमोन, नों बेखौ गोसोखांनो नांगोन। बेनो नोंनि थाखाय मोनसे आखाइ मुथिसे गुवार जोमैया। नोङो दिनै गोसोखांनो नांगोन नोंनि जिबनाव जे इसोरा मा मावखो। नों दिनै गोसोखांनो नांगोन नोंनि नखराव जे इसोरा मा मावखो। नों दिनै गोसोखांनो नांगोन नोंनि मण्डलियाव जे इसोरा मा मावदोंमोन। नोङो गोसोखांनो नांगोन नोंनि एरियानि थाखाय इसोरा जे मा मावदोंमोन।
नोङो गोसोखांनो नांगोन जे नोंनि मिशनाव जोंनि मिशनाव इसोरा जे मा मावदोंमोन जों बेखौ गोसोखांनो नांगोन आरो अनुभब खालामनो नांगोन। गमामा दिनै बे आयदानि गेजेरजों नोङो दिनै मिथिनो मोनबायब्ला आङो सानसे बेमारमोन नाथाय जिसुआ आंखौ सोखादों। नोङो दिनै मिथिनो मोनबायब्ला आंनि जिबनाव अभाब दङमोन नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बे अभाबखौ सुफुंदों। नोङो मिथिनो हाबायब्ला आंनि न'खराव बेबायदि समस्या दङमोन, आनजाद दङमोन, अभाब दङमोन नाथाय बे गासैखौबो इसोरा सुफुंनानै जगायनानै होदोंमोन। आरो इसोरा जिसु ख्रिस्ट'आ आंनि न'खरखौ हेफाजाब होदोंमोन। नोङो दिनै मिथिखांनो आरो गोसोखांनो हाबायब्ला आंनि अनजाग्राफोर, बेनो आखाइ मुथिसे गुवार जोमैया। दिनै नों बेखौ फोथायनो नांगोन। बै समाव जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनखौ सोखादोंमोनब्ला, बै समाव जिसु ख्रिस्ट'आ नोंनि बेक्तिगत जिबननि अभाबखौ सुफुंदोंमोनब्ला दिनै मानो बियो सुफुंनो हाया? बै समाव नोंनि न'खरखौ जिसु ख्रिस्ट'आ अभाबनिफ्राय, आंखालनिफ्राय, बेमारनिफ्राय आरो गिदिर मोनसे सैनांगौनिफ्राय नोंनि न'खरखौ बासायदोंमोनब्ला दिनैनि दिनाव मानो बियो नोंनि न'खरखौ बासायनो हाया आरो दाखांनो हाया? जोङो गोसोखांनो नांगोन बै समाव जोंनि मण्डलिफोरखौ इसोरा दिनै लुखांबोदोंमोनब्ला, जोंनि मण्डलिनि गासै समस्याफोरखौ बोस्रांनानै बियो दिन्थिनानै लाबोदोंमोनब्ला दिनैनि दिनाव बे इसोरा जोंनि मण्डलिखौ मानो लुखांनो हाया आरो दाखांनो हाया? बेनो आखाइ मुथिसे गुवार जोमैया। नोङो दिनै बेखौ बुजिनो हाबायब्ला नंगौथ', इसोरा आंनि जिबनाव, आंनि न'खराव, जोंनि मण्डलियाव, जोंनि मिशनाव, जोंनि एरियायाव बे खामानिखौ मावदोंमोन होननानै नोङो दिनै फोथायनो हाबायब्ला दिनै बे सानसे समाव नोंनि जिबनाव सोलायनायखौ लाबोगोन। मानो जिसु ख्रिस्ट'आ नोंनि बेक्तिगत जिबनाव बे खामानिखौ मावखो? जिसु ख्रिस्ट'नि नोंनि बेक्तिगत जिबनाव बे खामानिखौ मावनायनि जाहोना जाहैबाय बेनो आखाइ मुथिसे गुवार जोमैया। बे खामानिखौ मानो फोरबुआ नोंनि न'खरनि लागै मावखो? मोनसे समाव नोंनि न'खराव अभाबमोन, आंखालमोन, बेमारमोन नाथाय इसोरा जे नोंनि न'खरखौ हेफाजाब होबाय। मानो बे खामानिखौ मावखो? बेनो आखाइ मुथि गुवार जोमैया। नों दिनै फोथायनो नांगोन बै समाव जेब्लानाखि फोरबुनि नाबि, जाय नाबिनि लेङा 7 बारनि उनाव, 7 खेबनि उनाव बियो फैफिननानै गाव नुनायखौ बियो बिगुमानो खोन्थाफैदोंमोन। बियो सानाखै जे बे आखाइ मुथि गुवार जोमैयालाय माबोरै अखा हानो हागौ आरो बे आखाइ मुथि गुवार जोमैयालाय मा खामानि होगोन बियो सानदोंमोनब्लाबो बियो गाव नुनायखौ गावनि बिगुमानो बियो खोन्थाफैदोंमोन। जेब्ला फोरबुनि नाबिनि लेङा बिनो बिगुमानो खोन्थादोंमोन दि आङो सागोराव आखाइ मुथि गुवार जोमै आं जाखांनाय नुबाय। बे रावखौ खोनानाय लोगो लोगो नुवाखैब्लाबो फोरबुनि नाबि, बे नाबिया फोथायदोंमोन। आंनि जि लें, जाय लेङा सागोराव आखाइ मुथि गुवार जोमै नुबाय, बे जोमैया इजराइलनि अभाब आंखालखौ सुफुंनो थाखाय थोजासे। बे आखाइ मुथि गुवार जोमैया गथै इजराइल हादरखौ बेबायदि अखा हाहोनानै थाजिम खालामनो थाखाय जथेस्थ'। इजराइल हादराव रानख्रांनाय निजोराफोरखौ बोहैहोनो थाखाय, रानख्रांनानै थानाय दैमाफोरखौ जियाय होफिननो थाखाय, बोहैहोफिननो थाखाय थोजासे। दिहा दख्ला, गोजौ गाहाय गासै जायगाखौ सुफुंनो थाखाय, अखाजों सुफुंनो थाखाय बे मुथासे आखाइ थारखासे गुवार जोमैयानो थोजासे होननानै फोरबुनि नाबिया फोथायदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, दिनैबो नोङो नोंनि बेक्तिगत जिबनाव फोथायनो नांगोन। नोंनि जिबनाव खेबसेनि थाखायल' इसोरा नोंखौ सोखादोंमोनब्लाबो बेनो जथेस्थ' नोंनि जिबनखौ लुखांनो थाखाय आरो इसोरनि फारसे
दैदेनलांनो थाखाय नोंनि न'खराव खेबसेनि थाखायल'ब्लाबो इसोरा नोंनि न'खरखौ बासायदोंमोनब्लाबो बेनो नोंनि थाखाय आखाइ मुथि गुवार मोनसे जोमै बादि बेनो नोंनि लागै जथेस्थ' नोंनि न'खरखौ लुखांनो थाखाय नोंनि न'खरखौ शान्तिनि फारसे दैदेनलांनो थाखाय बेनो जथेस्थ' जोंनि मण्डलिखौ लुखांनो थाखाय एरियाखौ हारिखौ हादरखौ लुखांनो थाखाय आंनि अनजाग्राफोर नाथाय जों गोबां समावनो इसोरनि मावनायफोरखौ जोंनि बेक्तिगत जिबनाव जों नुनायनि उनावबो जोङो फोथायनो थाखाय हाया जोङो बावलाङो जोङो गोनो गोथो जायो जोंनि न'खराव जोङो इसोरनि मावनायखौ नुखानायनि उनावबो इसोरनि जगायनायखौ नुनायनि उनावबो जोङो दिनै बावनानै थाङो जोङो फोथायनो हाया इसोरा जे बे खामानिखौ जोंनि न'खरनि लागै मावदोंमोन जोङो जोंनि मण्डलिनि अबस्थाफोरखौ जों मिथिगौ नाथाय जे समाव जोंनि मण्डलिखौ इसोरा लुखांदोंमोन मण्डलिनि समस्याफोरखौ बोस्रांनानै बे दाखांदोंमोन जों बेखौ नुनायनि उनावबो जोङो फोथायनो थाखाय गोब्राब जायो जोङो गोनो गोथो जोङो जायो नाथाय बै समाव आंनि अनजाग्राफोर फोरबोनि नाबि एलिजा नाबिया बियो आखाइ मुथि गुवार जोमैखौ बियो खोनानानै फोथायदोंमोन बे मुथासे जोमैया जे गथै इजराइल हादरखौ थाजिम खालामनो थाखाय इजराइल हादरनि अभाब आंखालखौ फोजोबनो थाखाय थोजासे होननानै बियो फोथायदोंमोन आरो बेनि फोथायनाय बादियैनो इसोरा बे मुथासे जोमैनि गेजेरजोंनो गथै इजराइल हादरनि अभाब आंखालखौ बियो सुफुंदोंमोन आंनि अनजाग्राफोर बेनिखायनो बुंबावदों दिनै जोङो जोंनि फोथायनायखौ बोलोगोरा खालामनो लुबैयोब्ला जोंनि जिबनखौ शान्ति फारसे दैदेनलांनो लुबैयोब्ला जोंनि न'खरखौ फोरबोनि मुङाव लुखांनो दाखांनो मोनसे शान्ति न'खर दाखांनो लुबैयोब्ला जोंनि मण्डलिखौ जोंनि फेल'शिपखौ जोङो मोनसे बोलोगोरा मण्डलि फेल'शिप दाखांनो थाखाय जोङो लुबैयोब्ला आरो गोसो जायोब्ला आरो बेबायदियैनो जोंनि एरियाखौ मोनसे बोलोगोरा एरिया दाखांनो थाखाय लुबैयोब्ला जोंनि मिशनखौ मोनसे बोलोगोरा मिशन दाखांनो लुखांनो लुबैयोब्ला आरो लोगोसेयै जोंनि हारिखौ जोङो बासायनो लुबैयोब्ला जोंनि बेक्तिगत जिबनखौ जोङो गोसोखांनो नांगोन आंनि जिबननि लागै आंनि न'खरनि लागै मा मावखो जों बेखौ गोसोखांनो नांगोन आरो सिगांग्रो जोङो बे मुथासे जोमैखौ जोङो मिथिग्रोनो नांगोन नोंनि जिबनाव जे इसोरा मावबाय नोंनि न'खराव जे इसोरा मावबाय बेखौनो नोङो फोथायनो हायाब्ला बेखौनो नोङो गोनो गोथो नोङो सानोब्ला आंनि अनजाग्राफोर दिनै नों माब्लाबाबो फोथायनायाव बोलोगोरा जानाय नङा सानसेनो जोङो गिदिर मोनसे फोथायनायाव जोङो देरलांनाय नङा नाथाय गोरलै गोरलै इसोरनि मावनायखौनो जों फोथायनो नांगोन गोरलै गोरलै जों इसोरनि मावनायफोरखौनो जों गोसोखांनो नांगोन आरो बेफोरखौनो लानानै जोङो गावखौ थुलुंगानो नांगोन बेफोरखौनो लानानै जोङो धोरोमिया जिउ खुंनो थाखाय जोङो गावखौ दाखांनो नांगोन आरो जों गावखौ थाम थिम खालामनो नांगोन फोरबोआ बे खामानिखौ मावबायब्ला आरोबाव बियो मावबावगोन आंनि जिबनाव आंनि न'खराव आंनि बेबायदि मण्डलि फेल'शिपआव बे गोग्गोम फोथायनायखौ जोङो दोननांगोन बुंबावदों आंनि अनजाग्राफोर बै समाव फोरबोनि नाबियाल' जे आखाइ मुथि गुवार जोमैखौ नुदों बेल' नङा नोङो दिनै जिउजों नोङो दिनै नायोब्ला नोङो दिनै नुगोन नोंनि जिबनाव जे इसोरा माब्लाबानो मिराकल खामानिखौ मावखांखाबाय इसोरा नोंनि न'खराव माब्लाबानो मिराकल गिदिर खामानिखौ मावखांखाबाय नोंनि मण्डलि नोंनि फेल'शिपआव माब्लाबानो इसोरा गिदिर मोनसे खामानिखौ मावखांखाबाय नोङो नुगोन आरो बेनि गेजेरजों नोंनि जिबनाव शान्ति गोजोननाया फैगोन बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों लोगोसेयैनो खावलायनो गोसो जादों आंनि बिमा बिफा बिदा फंबायफोर
दिनैनि बे भिडिअ'आ नोंनिसिम सहैदोंब्ला अन्नानै कमेन्ट्सनि गेजेरजों नोङो मिथिहो जेन' आङो बेबायदि भिडिअ' लाबोबाय थानो थाखाय थुलुंगानाय मोनो आरो लोगोसे नोंथाङा बबे जायगानिफ्राय बबे स्टेटनिफ्राय नोङो दिनै नायदों बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों मिथिहोयोब्ला आङो इसोरनि राव लाबोनो थाखाय आङो बांसिन थुलुंगानाय मोनगोन आरो नोंनि बेबायदि कमेन्ट्स खालामनाया आंखौ गिदिर मोनसे थुलुंगागोन आसा खालामो बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथाङा माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला आरो नोंनि फोथायनाय जिबनाव लुखांजानाय आरो दाखांजानायखौ मोनदोंब्ला अन्नानै कमेन्ट्सनि गेजेरजों मिथिहो जेन' आङो थुलुंगानायखौ मोननाय बादि इसोरनि बोर आशीर्बादना नोंनि जिबनाव जेब्लायबो आरो अरायबो आग्लाय बिग्लाय थाथोंसै जिसुनि मुङै आमेन।